खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म दिनै क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि 35थि गायसनथाय सान 35थि गायसनथाय सान फालिदों क'क्राझार हिनजावसा फरायसालिमायाव जिगुजौ 90 मायथाइयाव गायसनजानाय क'क्राझार सहरनि खोला फारसे नाराबारियाव थानाय क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया देग्लाय 35 बोसोराव आगान होबाय। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै 35थि गायसनथाय सान फालिदों क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया। हाबाफारि बायदि क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि फिरफिला बिरहोयो गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारिया। बेनि उनाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि मुङै हा दान होगिरि रुंसारि रश्मि देवी महन्तनि मुसुखायाव हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै बिबार बावजेनो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गायसनगिरि सोद्रोमाफोर भेनुधर गयारी, समरेन्द्र ब्रह्म आरो दिलीप कुमार चक्रवर्ती बिथांमोना। बेनि उनाव गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै फरायसुलि आरो बिबुंगोराफोरनि रंजा बाजा बाहागो लानायजों केक हायो गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारिया। दिनै बे 35थि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव बै समाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमा लुफुंनो थाखाय 6 बिघा हा हगारनानै होगिरि रुंसारि रश्मि देवी महन्तजों लोगोसे गायसनगिरि सोद्रोमाफोरा फारियै रुंसारि महिनी महन ब्रह्म, रुंसारि बलदेब नार्जारी, रुंसारि फणीन्द्रनाथ ब्रह्म, रुंसारि रन्जित कुमार बरगयारी, रुंसारि जगदीश चन्द्र ब्रह्म, रुंसारि उरुपगोरा बसुमतारी, रुंसारि उरुप कुमार बरगयारी बिथांमोननि सावगारियाव बिबार बावो। लोगोसे दिनैसिमबो थांनानै थानाय 3 गायसनगिरि सोद्रोमाफोरा फारियै भेनुधर गयारी, समरेन्द्र ब्रह्म, दिलीप कुमार चक्रवर्ती बिथांमोनखौ हांख्रायनानै मान बावो। दिनै 14 आगस्ट बे 14 आगस्टआ क'क्राझाराव थानाय गार्ल्स कलेजनि जोनोम सान। जों दिनै बे जोनोम सानखौ थिलेब लेब हाबाफारि लानानै मावफुंदों। बे हाबाफारियाव जोङो गिबियै कलेजनि फिरफिला उरायहोनाय, बेनि उनाव कलेजनि मुङै जाय गेदेमाया हा दान होदोंमोन रश्मि महन्त बिथांनि मुसुखा दङ, बिथांनि मुसुखायाव बिबार गानहोनाय आरो बिबार बावनाय, माला गानहोनाय आरो बिबार बावनाय। बेनि उनाव माखासे गेदेमाफोर जाय गेदेमा बिथांमोनहा बे कलेजखौ गायसननायाव गिदिर बिबान रुजुनदोंमोन, जायफोर मेनेजिं कमिटिनि बिबानगिरिफोर जादोंमोन, कनस्ट्राक्सन कमिटिनि फाइनेन्स साब कमिटिनि बिबानगिरिफोर जादोंमोन, बिथांमोननि गेजेराव गोबाङानो रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुसुखा लानानैबो जोङो बिथांमोनखौ खुलुमनाय सिबिनायनि मुङै बिबार बावनाय जों हाबाफारि लाखिदों। बेयाव गोथाङै थानाय 3 गेदेमाफोर जोङो लेंहरनो हादों, बिथांमोना नुजाफैदों। बिथांमोनखौबो जोङो आर'नाइ गानहोनानै बिथांमोनखौ सिबिनाय जादों आरो 35 बोसोरनि 30था गं फिरफिलानि उरायहोनायबो जादोंमोन। बेनि उनावहाय जोङो आरो 35 बोसोर बैसोनि मुङै केक मोनसे हानाय जादों। बे केक हानानै जोङो बे देग्लायनि 35थि बोसोरसालिया गार्ल्स कलेजनि जोनोम सानखौ जोङो खुंनाय जादों। बेयाव जोंनि गोदोनि गायसनगिरि 3 फैदों, जोंनि गासै फोरोंगिरि लोगोफोर बिथांमोन दं, जोंनि अफिसनि माखासे मावथिफोर दङ आरो गभार्निं बडिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासै गोबां फरायसुलिफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। बेखौ जोङो अपेन स्टेजावनो एबा बायजोआव थानाय दंफांनि सायख्लुमावनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि दिनैनि बे बोसोरनि गार्ल्स कलेजनि जोनोम सान खुंनायनि हाबाफारिया बेखिनियानो। समाज दानायनि बिथिङाव माबायदि हाबा मावबोनो हादों होननानै सानो गार्ल्स कलेज हिसाबै? गार्ल्स कलेजआ गुबुन कलेजफोरनि रुजुनायाव एथबां हायाखैब्लाबो किन्तु गोबां कलेजफोरनि रुजुनायावहाय गोबां हादों। समाजारि बिथिंजों बे कलेजआ समाज जौगानायनि फारसे, समाजाव आब्रुथि लाबोनायनि फारसे, समाज सांग्रांथि लाबोनायनि फारसे
आरो समाजाव सोलोंथायारि बिथिंनि सायाव सांग्रांथि लाबोनाय बेफोरावहाय गोबां बिहोमा होबोदों। बेयाव जायफोर फरायफैदों बिसोरो आर्ट्सनि ग्रेजुवेट जानानै थांबाय। आर्ट्सनि ग्रेजुवेट जानानै थांनायनि उनाव माखासे फरायसुलिफ्रा सरकारि साख्रि मोनदों। माखासे फरायसुलिफ्रा NGO खुलिनानै NGOनि गेजेरजों समाजनि खामानि मावदों। माखासे फरायसुलिफ्रा एन्टारप्रेनिउरशिपनि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ आरो गोबां फरायसुलिफ्रा समाजारि आफादफोरनि बिबानगिरि जानानै समाज दानायावहाय नांथाबबोगासिनो दङ आरो गोबां फरायसुलिफ्रा न'खर दानायाव गाव गावनि न'खराव लक्ष्मी हिसाबै न'खर दैदेननायावहाय गिलिर बिबानखौ रुजुनबोदों। बिनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे गोजोर थासारि एबा आब्रुथि थासारि दानायावहाय जोंनि फरायसालिमानिफ्राय बारग'लांनाय फरायसुलिफ्रा बिहोमा होदों होननानै आंहा फोरमान दं। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।